हामबाय नरक जतन नुक टंखाना चिन्नी कलगो ताबुक जों तेलेमुरा एसडीपी अफिसाव जों फाइल सफायजाक जों चिन्नी त्रिपुरा राज्य गोनांनो जों जत जागोन ताबुक एकदम बार्निं इस्यू मुई दङ जे बांलादेशी ते रोहिंग्या रक इलिगेली भाबे যারা চিনি त्रिपुरा हास्टो फाइ दंफायनाय बरनो नायथक कारिनानि बागै जेटा चिनी भारत सरकार होम मिनिस्ट्री जे साख्लायमानि अबनो रिक्सावैनो जों दिनै एसडीपीओ सानै जों दिनै तेलेमुरा एसडीपीओ थानै जों दिनै मेमोरेन्डाम साबमिट खायखा आबोनि लगे लगेनो जों चाकमाघाट एरियायाव चिन थानै खबर सकबायखा जों वाइट टाइमनि याफा लिस्ट सकबायखा जे कयेकजन चिन थानै लिस्ट दङ थिंनि आरो 16 जन मदन बरकनि जे बंनो सासपेक्ट खयो जे बरकनि कागज पत्र गरै एबा बरक फादार हास्टनि फाइ सकबायखा जों खबर मामानि बिसिं गनो लगे लगे जों अर दिनै एसडीपीओ थानै जों आ लिस्ट बदि फैखा एसडीपीओ सारबे जों पक सालायमान बिसिंथै ब साखा जे अब जदि कुबुयिङै दंखाङांखे नों अल लिस्टनो जों तदन्त खाखायनाय दाबुंनो ब तेलेमुरा उसिनो ब अब कायसे कपि रहका अबन बिसिंथिनो दिनैनि बिसिंगनो बरक अ कागज बरकनि थानेबो बंनि डकुमेन्ट काहामना दं बंनि जत किछु कागज डकुमेन्ट बं पारफेक्ट दा अबनो बरक दिन चेक खाय जदिबो न बरक कुबुइनो बरक जदि इलिगेल इंगै बरक अर त्रिपुरा हास्टो टंगि दंहांगांखाय चिनि चाकमाघाट एरिया दंहांगांखाय बंनो रम्बै बंनो दे बंनि हास्टो पुशबेक खायनानि बटिनि कक नारखा हामबाय।